बेदरखौ फोराननो रोङाबा इदि फोराननांगौनो नै लोगोफोर आइया होनदो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो दिनैबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो आसा खालामनाय थाबावो सोरबाफोर गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबिना होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव मा मा देखायलांनो हायो न'खरनि मावनाय दांनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनै माने बेटाखौ बानानैसो इन्ट्र'खौ होनांगौ जाहैबाय आरो मानि थाखाय बानानै इन्ट्र'खौ होनांदों नोंथांमोना उनाव मिथिलांबाय थागोन आरो दै लोगोफोर थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामग्रोनोसै मिथाइ लाबोबाय नै बाबाया मिथाइ आबा सना माइनाव मा मिथाइ लाबखो बाबाया नों आइदि होनदो नामा सना आयै बुरजा बुरजा लाबदोहाय बाबाया वाव मा मिथाइ लाबदोहाय नै वाव खुलिनाय बा मिथाइखौ खुलिनाय आबा दे वाव देनाय जि खें जादों लोगोफोर फिसालाया माने लन्थि बेरनानै मैयानिफ्राय माने दिनै एसे बारा जादों आरो लन्थिया आफाथालायावसो बेरदो नालाय लोगोफोर माने सेन्देलबो गानो हाया ओमफ्राय लोगोसे माने अन्थाइ अनलायावबो थाबायनो हाया ओरैबायसा खस्थ' जादों ना फुंनिफ्रायनो ओरैबायसा खें बानानै दाफनाया सालांजोब्बाय मा खालामनो उपाय गैयाना संसारनि मा होनो संसारि ना लोगोफोर संसारि दायोथ' बिजि सिजिबो होनो हाया मुलि सुलिबो होनो हायाना बिराद माने खस्थ' आरो वाव जा बिफाया मिथाइ लाबदो आरो बिदिनो माने लुबिना सुबिदानि थाखायल' नालाय लोगोफोर माने जानोल' फैयो नालाय बे बेमारा माने लुबिना सुबिना ना संसारि ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय बे बेमारखौ माने बांसिन माने लुबैनानैसो फैनाय ओरै होननानै बुङो आरो गोदोनि बुरैफोरा ओमफ्राय बिफाया हेबाजिनो सालबारियाव थांनाय फाजिनो खामानिबो दंमोन नालाय फिसासानो ओमफ्राय मिथाइ सिथाइ लाबोना होफैबाय गल्ला सल्ला बेफोरबायसानो जानो लुबैना दं खोमा आरो होननानै जाबा जा दे सना जादे मा दै वाव गल्ला थरथाम लाबोबाय ओमफ्राय लोगोसे लाड्डु थरथाम लाबोबाय जागोन ना जाया मिथिला आरो जानो हानायखिनिखौ जाथोंसै ओमफ्राय जानो हायैखिनिखौ माने नेवसिनानै गार'नांगौनो आरो लोगोफोर बेफोरबायसा माने आइ बेरबाथाय जाबा जा सना जा गथ'फोरा माबा मोनसे जाबाथाय बिमाफ्रासो जि टेनसन आरोना फुंनिफ्रायनो हाखोनो गायाखै ओरैबायसा माने बानांगौ बामनांगौ खें आरो आफाथाला गंसे माने जानाय नालाय लोगोफोर माने थाबायनोबो हाया आरोना सानाय मोनो खोमा फिसाला दसे थानायावनो नै दाखालिनो माने सेरा मेरा लोंखोन्दा अफ्रि गोसाय दंमोन आरो बेखौनो माने मावनानै फिसाला दसे थानायावनो माने मावनानै होनो होनना सानबायमोन अमायाबो मोनजायो जिहेथु बेनिफ्राय अमा फिसायाबो आंना मास मोनसेनि कमप्लिट जाबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय दायो अफ्रि सफ्रिफोरखौथ' होजाखासिगोन नङा होमबा बेनिफ्राय दायो मावगासिनो दं आरो लोगोफोर तिनथाला सानैखौ माने सारायखौनो होदो आरो सारायाबो माने मोजां नालाय सिखिथावहाय माने हांगार गैया जेबो गोसोम गैया आरो ओंखायनो माने मोजांखाय सारायखौनो होबाय आं बार ख्लाबथार 5000 जुरिमाना लोगोफोर जोंनिखै माने जौ सेरेब फाननो मोना आरो सोरबाफोर फानखुमायोब्लाबो माने 5000 जुरिमाना 5000 जुरिमाना होनांगौ जायो आरो ओंखायनो माने जोंनि गामियावहाय जेबो सेरेब जुमाय फाना ओमफ्राय सिगांनि भिडिअ माने सासे आगाया बुंहरदोंमोन आरो आब' नोंसोरनिखै जौ फानो नामा आरो होननानै सोंहरदोंमोन आरो ओमफ्राय जोंनिखै जौ फाना आरोना जोंनिखै माने जाय फानो बिथांमोना जुरिमाना होनांगौ आरो रायजोआ माने जुरिमाना बियो सोरबाफोर फानबाथाय ओमफ्राय बायनानैबो माने मोननो नागिरा खाथि खालायावबो ओमफ्राय माने न'खरफोराव माने बेफोरबायसा एसे एनै मावनानै लोङो आरो सम गोबावजों खनसे मास मोनसेयाव खनसे बा मास मोननै मोनथामजों ओरैनो खनसे आरोना माने मावबायबो थाया आरो बोरायाबो आंना बांद्राय लोङा ओरैनो एसे मालाबा लायो आरो लकेल मोनबाथाय बाराबो जि ख्लाब ख्लाबथार नांस'आनो ओमफ्राय नै लोगोफोर
गंसे जाबाय आरो अरिजिनेल गंसे बेखौनो दा ना बाथोनजों एसे लानांसिगोन आरो ना गोरान बाथोनजों कापसे लानांसिगोन ओमफ्राय नै गंसेखौ माबायदि गदों उनावसो नायब्लाथाय मिथिसिगोन आरो नायग्राबो गैया लोगोफोर बोरायाबो फैथ'वाखैनो माबार सेरेबखौ मावखांनानै ओंखाम ओंख्रि संनायाव लाहार फाहार लोगोफोर फिसालाया जि खेंथार जेबो मावजाया ओमफ्राय लोगोफोर बिराद ओंखाम उखैनाय मोन्दों ओमफ्राय माने ग्लब ग्लब गाइखेर साहा गथा लोंना हरनोसै ओइ बाबा गाबना हायाबा माइस गाबो नोङो मा जादों माफै नै इफोरबायदि बेरदों आरो लोगोफोर इफोरबायसा बेरनानैलाय गथ'मालाय बहाथो अन्थाइ बारियाव थाबायनो हानो होमबा थाबायानो आरो दसेबो थाबाया माने बिफाजो बाजानाय अबेबा बायदियाव बिमाजो बाजानाय इफोरबायदिल' आरो नै लोगोफोर जि बायसा गोजा रागाम बेरफ्रुजोबथारदो इनिफ्राय नै फारसेखैबो आरो नाय लोगोफोर नै फारसेखैबो आरो फारनै आथिंथिंबो ओमफ्राय लोगोसे फारनै आखाइखैजाबो आरो सब जाजोबदो आरो नै लोगोफोर ओंखायनो माने गथ'मालाय बहाथो सैज' खालामना थानो हानो ना जा आबा जा साया लों आबा साया लों गवा जगाल पाति रेडि जाजोब्बायमोन आरो लोगोफोर जोंहा दालिजों आङो थालिर संबायमोन ओमफ्राय लोगोसे दाउदै फ्राय ओमफ्राय लोगोसे अमा बेदर एवनायमोन आरो बोरायनि थाखाय स्पेसियेलि ओमफ्राय लोगोफोर हरखाबनो माने माबाया गामियाव गोलैनाय बिबनाङा ओंखाम जानो लेंहरबाय आरो लोगोफोर दा थाङाबाबो उपाय गैयाना थाङाबाबो गाज्रि मोनगोन निजेनिनो बिबोनां नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नायल' जाल' सासेल' बिबोनां नालाय दायो लेंहरनायफोरखौबो एसे माबा खालामनो मोना माना खालामनो हाया ओंखायनो माने थांनानै फैनोसै जाना फैनोसै मा ओंख्रि संखोबा बिस्राबा ओमफ्राय जोंहा माने अलरेडि मोनखाजोब्बायमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दा हराव जानो थाथोंसै आरोना ओमफ्राय लोगोफोर लोगोसेयैनो माने आंहानि फिसालायाबो लन्थियानो अयथासार बेरफ्रुजोबदों नालाय बेयावनो माने बिमानैयाबो जानो लुगैबायदों खोमा आरि होननानै ग्रोब लेंहरनायजों जाबजों आरो फिसालानि लन्थि बेरनायजों जाबजों ग्रोब जाहैबाय आरोना लोगोफोर थौदोबा लोगोफोर दायो बिमानि लाहानावनो जाना फैनोसै ओंखामखौ बोथिसे थेब्रेनो न'निया थाथ'सै मोनायाव जासिगोन न'निखौ ओंखारबायना जानोखिनिखौ मोनफैलायबाय मोनग्रा मोनाखै नायहरदो संगासिनो नामा हारसिंनो होख्लायगासिनो मालाय ओमफ्राय मा ओंख्रि संखो थास' आसिना दाउ लकेल ओमफ्राय अमा बिथै बिखा बेदर मोजां लगायनाय एवबाय बरिया गोथाव संखाबाय नै लोगोफोर बिबनाङा सायावनो जानायखिन आरो दिनै फेब्रेनो मोनथ'वाखैनो नै लोगोफोर ग्लब ग्लब गोदौगासिनो थास' आसिनाजों दाउ अमा बेदर लोगोफोर बिखा बिथै बरिया नुखाबाय आंथ' जाखाया लोगोफोर थेवबाबो बिराद गोथाव नुदों बरिया ओमफ्राय जा ना फ्राय ओजोंहाय आरो सुपारि आथिं गांखं ओमफ्राय आइमोनखौबो लेंहरखादोंमोन आलासि सानैसा ओमफ्राय बेदर खावसे दोनबाय नामा खावसे दोनदोंहाय फोराननो सोलाबाखैनो फोरानना होनोसै रुदबनांगौ मोनसे रुदो माथो रं होआखै रुवाखै रं होलायनांगौ मोनसे रुबाथाय दसेनो रानो बेदरखौ फोराननो रोङाबा इदि फोराननांगौनो नै लोगोफोर आइया होनदो होमबाना माबाबो गाखोला आरोना मावजिबो गाखोला बेसे साफा जाबाय जागायजेनबाय दै लोगोफोर गाज्रि दा मोनो गोदैथार नै एकदम मस मोनलायनाय गोदै कापसे गु लोंना हरनोसै ओमफ्राय आलासिया जोंल' नङा लोगोफोर नै आफिमोनबो दङ ओमफ्राय आइमोनबो दङ ओमफ्राय जमा लोंगासिनो गेन्द्रा गुन्द्रा